BoNSU आफादा जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खोथाफोरखौ माने बेबायदि बुंनो हायोबा आं बुंनो मोनदों होननानै खोथाखौ बुंला जानाय नङा। BoNSU आफादा थाबैनो खेमा बिनांगौ। जि खोथाखौ बाथ्राखौ बाहायदों बिथाङा जोंनि सिगाङाव क्षमा लानांगौ। BoNSUनि हेंथायै चिरां जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि गोख्रों अजद। थांनाय सानसे सिगां चिरां जिल्ला BoNSU आफादनिफ्राय काजलगावनि हा बेले-बेजे जानायाव बारग' NDFB नि गुबै लोब्बा दं आरो NDFB ल'सो सोमावसाराखै होननानै अजद लाबोदोंमोन। नाथाय बेखौ लानानै चिरां जिल्ला बारग' NDFB गौथुमनिफ्राय खेंफोरथि होनायजों लोगोसे गोख्रों अजद लाबोदों। बेबायदिनो BoNSUनि बुंनाया नंखाय आरो चिरां जिल्ला बारग' NDFB गौथुमनिफ्राय हानि बेले-बेजेयाव जेबो लोब्बा गैया आरो मिथिया होननानै फोरमायदों बारग' NDFB नि दैदेनगिरि बिथांमोना। बेजों लोगोसेनो जों मालाबाबो NDFB ल'सो सोमावसारदों होनना बुंना लायाखै। बयबो रायजो राजाफ्रानो सोमावसारदों, बाहागो लादों होननानै खेंफोरथि होबावो आरो बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनि थाखाय BoNSUआ खेमा बिनांगौ होननानै खावलायबावदों चिरां जिल्ला बारग' NDFB नि गौथुमनिफ्राय। डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानैहाय जोङो दिनै मोनसे बेवहाय प्रेस मिट होनो सानदों। खोथाया जाहैबाय मैया BoNSUनिफ्राय बै काजलगावनि जे हाखौ लानानैहाय माखासे बेले-बेजे थासारि सोमजिदों। बेवहाय माने जोंनि NDFB फोरखौबो सरजाबफानानैहाय बिथांमोना माखासे इनसाल्ट खालामनाय बायदि खोथाफोरखौ बुंदों। दा जोङो बेवहाय सिदायै बुंनो सानो दि जों NDFB हिसाबै बे हानि सायावहाय जोंहा जेबो लोब्बा गैया। बेयो पार्सनेल प्रब्लेम। बेवहाय सोर मा खालामदों सोर मा जादों बेखौहाय जों जेबो मिन्थिया। खिन्थु बे खोथाखौ लानानैहाय बिथां BoNSUनि जि सोद्रोमाफोरा बिथांमोना बुंदों जे NDFB फोरखौबो माने लोब्बा दंनाय बायदि माने दाय होनाय जादों आरो। दा खोथाया जाहैबाय जों बेवहाय रावबो जेबो इनभल्भ गैया आरो बियो मोनसे बिथांमोननि जि बुंनाय बे खोथाखौ लानानै जोङो गाज्रि मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना बुंदों जे NDFB सोमावसाराखै होननानै। दा जोंथ' NDFB-फ्राथ' जों बुंनानै लायाखै जोंल' सोमावसारदों होननानैहाय। बेवहाय बयहाबो कन्ट्रिबिउसन दं बर'लेण्ड लाबोनायावहाय। बयबो दावहा नांदों, बयबो थै जिउ बावसोमदों। जोंथ' गासैबो NDFB लाबोदों होननानैबो बुंनानैबो लायाखै। खिन्थु बिथांमोना जोंखौ बेबायदि सरजाबफानानै जोंखौहाय माने इनसाल्ट खालामनाय बायदि जादों आरो। बेखौ जोङो गाज्रि मोनदों। उनाव जाहाथे बेफोरबायदि खोथाया ओंखारा, बिदि गोदाव सोराव खोथाफोरखौ बुंनो नाङा। आरो बे हानि खोथायावहाय जोंहा NDFB हिसाबैहाय जेबो आखाइ गैया, लोब्बा गैया। बेखौल' जोङो बुंनो सानदों आरो। गिबियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोबाय। थांनाय 23 तारिख 1 मार्च 2023 मायथाइ बे जानुवारियावनो काजलगाव मोनसे हानि बेले-बेजे मोनसे थासारि सोमजिदोंमोन। बेनि माखासे खोथाखौ लोब्बा लानानै आं फंनैसो एक्स NDFB नि जानानै आं बुंनो सानदों। बेयावहाय चिरां जिल्लानि BoNSU आफाद होननानै बुंदों। बे चिरां जिल्लानि BoNSU आफादनि सोद्रोमाफ्रा बेयाव बे थांनाय 23 तारिखआवहाय बेलासिनि 3टायाव माने प्रेस मिट खालामदों। दा बेवहाय जोंखौ बुंदों जे NDFB संग्राम खालामाखै। माने आं बे खोथा बुंनायाव आं जोबोद दुखु मोनदों। माने आं कन्डेम खालामदों आरो माने आं एकदम निन्दा खालामदों। बिथांमोना जाहाथे बे खोथाखौ बुङा। बिथांमोना बिदि बुंनो थाखाय जोंनि सायाव मा अधिकार दं? जोंनि सायाव जेबो अधिकार गैया बिदि बुंनो थाखाय। दा आं बिथांमोनखौ खावलायदों। बिथांमोनखौ आङो स्ट्रिक्टलि आङो बुंदों जे जानला मोनला खोथाफोरखौ माने बेबायदि बुंनो हायोबा आं बुंनो मोनदों होननानै खोथाखौ बुंला जानाय नङा। थिगासे खोथाफोरखौ बुंनो हागोन बयबो राइट्स दङ। खिन्थु माखासे खोथाखौहाय मिथियालाबा खोथाखौ बुङोब्ला बेयाव जानाय नङा। बेवहाय जि खोथाखौ बाथ्राखौ बाहायदों बिथाङा जोंनि सिगाङाव क्षमा लानांगौ। आरो बे खोथाखौ लानानै बिथांमोना दिनैहाय संग्राम खालामदों जों बेबायदि खोथाखौहाय जोङो बुङाखै NDFB। दा बिथांमोना जोंखौ बेबायदि स्टाइलाव बुंदों। बिथांमोनाल' संग्राम खालामदों नामा? NDFB खालामदों नामा? गबिन्दल' खालामदों नामा? बे खोथाखौ उल्लेख खालामदों बिथांमोना। दा बेयाव जोङो स्ट्रंलि बिथांमोनखौ जोङो निन्दा खालामो। जाहाथे बे बाथ्राखौ बुङा, बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना क्षमा बिनांगौ जोंनि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों। आरो नेक्स्ट टाइम जाहाथे बे खोथाफोरखौ बाहाया बेखौ आं खावलायदों। बिथांमोना BoNSU आफादनि चिरां जिल्लानि जानानै जि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, बड'लेण्डखौ सोमावसारबाय था।
जोङो बेयावबो जों समर्थन दङ बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय नाथाय नोंथांमोना बेयाव मोनसे लबिया मोनसे बाथ्राखौ जों नुहरनो मोन्दों जे नोंथांमोना बे मोनसे सायावसो इम्पर्टेन्ट होननानै मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायखौ नोंसोरो नाम लादों नामा नोंथांमोना बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बे साया जोंहाबो राइट दं BoNSU आफादनो होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों मा जाखो नोंथांमोननि बे बड'लेण्ड सोमावसारनाया बेयावहाय बेबायदि खोथा बुंनाया नोंसोरहा खुनु मोनसे मोजां खुनु जायाखै आरो बेबायदि गोरोन्थि खामानिखौ माब्लाबाबो दामाव गोरोन्थि खोथाफोरखौ दाबुं NDFBनि सायाव जेबो खोथाखौ नोंसोर बुंनो मोननाय नङा जोङो NDFBया मोनसे नन पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो दङ नोंथांमोनाबो नन पलिटिकेल पार्टि हिसाबै नोंथांमोनाबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबाय था नोंथांमोननि लामाजों थांबाय था जोङो बड'लेण्ड बिनायावबो जोंबो समर्थन दङ नाथाय बेबायदि खोथाफोरखौ बुंनायाखौ दिनैनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थायोब्ला मोजां आं बेखौ खावलायहरदों नोंथांमोना BoNSU आफादा जुदि बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला नोंथांमोननि माखासे लबिया बाथ्राखौसो देखायनाय जागोन दा आङो नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना जोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ क्षमा लानांगोन आरो भबिष्यत बे बाथ्राखौ नोंथांमोना बुंनो मोननाय नङा नोंथांमोनजों बुंनायनि सिगां बिथांमोना सोंहराखैना जे हायाव दखल दं बेयावहाय बिथांमोना जोंनि सायावहाय बा जोंनियाव खुनु सोंहरनाय गैया सोंहराखै बिथांमोना पार्सनेलिटि माने एटाक सोरखौ खालामदों खालामबाय था जोंहा बे बुंनांगौ खोथा गैया सोरजों हा सेलायदों सोरजों सेलायाखै ना BoNSU आफादजों सेलायदों ना सोरबा MLA MPजों सोरजोंबा ना डिपुटि बा सोरबा CMजों जों बेयाव जों जेबो बुंनांगौ खोथा गैया जोङो बिथांमोनजों मा बुंबाय था खिन्थु दिनैहाय जोंनि NDFBखौहाय बिथांमोना नाम होनानै NDFBयाल' बेयाव मोननांगौ नामा हाखौ बे खोथाखौ बुंनानै जोंबो BoNSU आफादा मोननांगोन बे बाथ्राखौ बाहायदों आरो बिथांमोना BoNSU आफादा मोनाब्ला जों कर्टआव फाइल खालामगोन होननानै बे खोथाखौबो बुंदों अब्ला बिथांमोननि सोंनाय बुंनाय बाथ्राया मा मिनिं थाखो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन